दायो बे भिडिअ सावरायगोन माबोरैहाय जोङो बायनाय बेसेन आरो फाननाय बेसेनखौ दिहुनो, माबोरै मुलाम्फानि जौखोन्दो, खहानि जौखोन्दो बेफोरखौ जों माबोरै दिहुनो बेनि सायावहाय जों सावरायगोन बे भिडिअआवहाय। जे जोङो बेवहाय माखासे गोरलै गोरलै कुइसन लानाय जादों। जे जोङो गोरलैनिफ्रायसो जोङो गोराखौ बानायलांनो हायो जोङो, नङाबा थोंजोङै जोङो गोराखौ बानायहैनो हाया। बेखायनो जोङो एकदम जागायजेननायनिफ्रायनो जोङो जागायजेननायनि जिनाखि कुइसन बेखौहाय लानाय जादों। बिराद गोरलै गोरलै ना, बेखौहाय नोंथांमोनाहाय नायलांबानो जाबाय। जे जोङो बेसिकनिफ्रायसो जोङो ओरैहाय हाइ लेभेलाव थांनो हायो जोङो ना, नङाबाथ' जोङो थोंजोङैहाय गोरायावहाय हाहैया। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबानो जाबाय ना। जुदि नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो बुजिलांगोन ना, जे माबोरै जोङो फाननाय बेसेन बायनाय बेसेन बेखौ जों दिहुनगोन, माबोरैहाय मुलाम्फानि जौखोन्दो, खहानि जौखोन्दो बेफोरखौ जों माबोरै दिहुनो बेनि सायावहायनो जों सावरायगोन। जे नायलांबानो जाबाय नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय जोबजासिम। बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ मा होनदों जे माबेबा मुवानि 10 जौखोन्दो मुलाम्फा, जे माबेबा मुवानि 10 जौखोन्दो मुलाम्फायाव फाननाय जाबाय बेनि बायनाय बेसेन आरो फाननाय बेसेननि रुजुथाया मा, बेखौहाय दिहुननांगौ जों ना। जे जों बेवहाय मा होननानै बुंदों जे मोनसे बेसाद ना, बेखौ 10 जौखोन्दो मुलाम्फायाव लानानै फानदों, नाथाय बेसेबाङाव फानदों आरो बेसेबाङाव बायदों बेखौ जों मिथिया ना। जे बेनिफ्राय जों मा खालामनांगौ, बायनाय बेसेन आरो फाननाय बेसेननि जोङो रुजुथाय दिहुननांगौ। सिगाङावनो जोङो बायनाय बेसेन आरो फाननाय बेसेन बेखौहाय जोङो माजों दिन्थिगोन, बायनाय बेसेनखौ जोङो CP माने कस्ट प्राइस होननानै बुंगोन जों ना। बेनिफ्राय SP माने सेलिं प्राइस, माने फाननाय बेसेन माने SP सेलिं प्राइस, बेजोंहाय जोङो दिन्थिगोन। आरो मुलाम्फाखौ जों माजों दिन्थिगोन, जोङो मुलाम्फाखौ जोङो P जों दिन्थिगोन, आरो मुलाम्फानि जौखोन्दोखौ जोङो P पार्सेन्टेजजों दिन्थिगोन जोङो ना। मा होनो P जौखोन्दोजों। बेनिफ्राय आरो खहा होननानै बुंबा L जों दिन्थिगोन जोङो ना, लस आरो लस पार्सेन्टेज बाराय बेबायदि ना, बेजोंहाय दिन्थिगोन। दानिया जिहेथु जोंनो बेवहाय बायनायखौबो होनाय गैया आरो फाननायखौबो होनाय गैया ना, बेसेबाङाव बायदों बेसेबाङाव फानदों बेखौबो जोङो होनाय गैया। अब्ला जोङो हमना लादो बायनाय बेसेनखौ जोङो 100 हमना लादो। जे बायनायखौ 100 हमना लानाय लोगो लोगो मा जादों होनदों बेवहाय, जे बायनाय बेयो 10 जौखोन्दो मुलाम्फा जादों। मानि सायावहाय 10 जौखोन्दो मुलाम्फा जादों, बेयो बायनायनि सायावहाय, बायनाय बेसेननि सायाव 10 जौखोन्दोआ मानि सायावहाय, बेसेबाङाव बायदों बिनि सायावहाय बियो 10 जौखोन्दो मुलाम्फा लानानै फानदों ना। होमबा बेसेबाङाव लानानै फानदों, बे जे जों मिथिगौ 100 हमना लाबायना। 10 जौखोन्दो मानि मा, 100आवहाय मा होननाय जादों बियो 10, 100आवहाय 10 रां बांसिन लानानै फानदों। होमबा बियो बेसेबाङाव फाननाय जागोन, 110आवहाय फाननाय जागोन बेना, 110आवहाय फाननाय जागोन। एबा जों ओरैबायदि दिहुननो हायो जोङो, जे मा होनदों जोङो मुलाम्फाखौ जोङो माबोरै दिहुनो, जे जोङो मुलाम्फानि जौखोन्दो होनाय दङ, जों मुलाम्फाखौ माबोरै दिहुनगोन जों ना। मा खालामनांगौ जोङो बेवहाय, मा खालामनांगोन जोङो, जे बेवहाय ना CP इनटु मा खालामनांगोन जोङो, जे बेसेबांनि सायावहाय, CPनि सायावहायसो नोंना नङा बेयो, CPनि सायावहाय ना। 10 जौखोन्दोखौ मा खालामनांगोन 100 ना। जेखौ जों बेबायदि लिरनो हायो, बा थोंजोङै जों बेखौ बानायबानो जाबाय। जे मानखौ फज'दो जों ना, 100नि 10 जौखोन्दोआ बेसेबां जायो, 100नि 10 जौखोन्दोआ बेसेबां जागोन 10, बा मुलाम्फाया बेसेबां जागोन 10 रां मुलाम्फा जादों। होमबा 100 दाजाब 10 मा खालामनांगोन जोङो, SP खौ मोननोबा ना, CP प्लास P, माने CP मानि बायनाय बेसेन आरो P आ जाहैबाय मुलाम्फा। जोङो फाननाय बेसेनखौ मोननोब्ला बायनाय बेसेनजों मुलाम्फाखौ जोङो दाजाबनांगोन। मानो होनबा जिहेथु बेवहाय मुलाम्फा जादों होनदोंना, बेसेबां जागोन बेवहाय 100 जों 10 दाजाबबा 110। दानिया जों मा खालामनांगौ, बिसोरनि रुजुथाय दिहुननांगौ। रुजुथाय मानि मा, बेबायदि ना, रुजुथाय होनाय लोगो लोगो CP SP, होमबा CP आ 100 आरो SP आ बेसेबां जागोन बेवहाय 110। बा लाथिख'जों लाथिख' दानदो, बेसेबां थाखो 10 रुजुथाय 11 ना। बेसेबां जाखो फिननायाहाय 10 रुजुथाय 11 जाबाय बियो ना। होमबा बियो फिननायाहाय ना जोंनियाहाय, जोङो थोंजोङै बेबायदि बानायालासिनो ओरैबो बानायनो हायो। जिहेथु जोङो 100 हमखाबाय ना, होमबा मा जागोन बेवहाय 100आवहाय 10 बांसिन जानाय लोगो लोगो 110 जागोन बेयो ना। होमबा 110 लाथिख'जों लाथिख' दानबा बेसेबां थागोन जोंनाहाय 10 रुजुथाय 11, थोंजोङै बेबायदि ना। होमबा बेखौहाय फिननायखौ मोनगोन जों बेनिखौ। दाना जों नेक्स्ट कुइसनाव थांदिनि, जे 30 बिदैनि बा दाउदै ना, 30 बिदै बा दाउदैनि बायनाय बेसेन मा होनदों, मोन 20 बिदैनि फाननाय बेसेननि समान। माने 30टा दाउदैखौ बायनाय बेसेना जेसेबां, बेवहाय मा जायो, बियो मानि समान होननानै बुंदों जे 20टा दाउदैखौ फाननाय बेसेनजों समान जायो। अब्ला जों बेवहाय मुलाम्फानि जौखोन्दो हारा बेसेबां जायो बेखौहाय दिहुननांगौ। माने बे बेसेबां जौखोन्दो मुलाम्फा जादों बेखौ दिहुननांगोन जों ना। बेवहाय मा जोङो, जे बायनाय बेसेनाबो मिथिया आरो फाननायखौबो मिथिया, नाथाय जों दाउदैखौ बेसेबांथा फानदों होनदों 30टा। 30टा फानदों, सरि 30टा बायदों ना, बायदों बेसेबां, बायनायखौ माजों दिन्थियो जोङो CP, ओमफ्राय बायनाया CP ना। जे बायनायखौ जोङो CP लाबाय, माने दैसे दाउदैनि बायनाय बेसेना CP। होमबा
30टा दाउदैखौ बायनाय बेसेनखौ जों मोननांगौबा बे 30जों जों माखौ सानजाबनांगोन जे दैसेनिखौ माने CPखौ जों सानजाबनांगोन ना। थिग बेबायदिनो जों मा खालामनांगोन बेवहायबो 20टा दाउदैजों जोङो मा खालामनांगोन जोङो फाननायखौ जोङो सानजाबनांगोन ना SPखौ सानजाबनांगोन। होमबानो जोङो मा मोनगोन बेवहाय गासै बेसेबां राङाव फानदों आरो बेयावबो जोङो गासै बेसेबां राङावहाय बायदों बेखौ मोनबाय। आरो बे बायनायजों मा जादों नैबे फाननाया मा जायो समान होननानै बुंदों। दानिया जोङो बेवहाय मावफुंदिनि जोङो ना बेखौ जोङो मावफुंदिनि जे जोङो CPखौ बे आगसिनिखौ नैबे आगदानि SPयाहाय रानफैदो जोङो आगदानिजों रानफैदो। बेनिफ्राय आगदानि 20खौ जोङो मा खालामहैदो 30जोंहाय रानहैदो। बा लाथिख'जों लाथिख' दानबाय मा थागोन इयावहाय 3 बाहागोनि थाबाय। होमबा जों बेवहाय मा मोनखो नायदो जोंहा नैयाव गाहायाव मा दङ SP गोजौआव मा दङ CP ना। होमबा जोङो बेवहाय जों माखौ दिहुननांगौ मुलाम्फाखौ दिहुननांगौ। मुलाम्फाखौ जों माब्ला मुलाम्फा जायो जोंहा बायनाया खमसिन जानानै माने खमसिनाव बायनानै जोङो बांसिनाव फानोब्ला ना। होमबा जोंनियावहाय नाय SPया बेसेबां जोंना 3 आरो CPया बेसेबां 2। होमबा फाननाया बांसिन आरो बायनाया खमसिन। होमबा बेखायनो जों मा मोनगोन बेवहाय जे जोङो मुलाम्फाखौ मोननांगौबा SP माइनास मा खालामनांगोन जोङो CP। होमबा SPया बेसेबां जाखो 3 माइनास CPया बेसेबां जाखो 2। बेसेबां मुलाम्फा जाखो बियो 1 मुलाम्फा जादों। एबा जोङो थोंजोङै 3 निफ्राय 2 दांबा 1 ना बेबायदिमोन। दानिया जोङो मुलाम्फानि जौखोन्दो दिहुननांगौ। मुलाम्फानि जौखोन्दोखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो जोंनाहाय मुलाम्फाखौ दिहुननांगौबा जे गाहायाव मा थागोन CP गोजौआव मा जागोन प्रफिट इनटु मा जायो 100 ना। दानिया जोंहा CPया बेसेबां जोंहा नै CPया मोनदों 2 बेनिफ्राय मुलाम्फाया बेसेबां जादों जोंहा 1 सानजाब 100। 2जों जों 100खौ रानबा बेसेबां मोनो जोङो 50। होमबा फिननाया बेसेबां जागोन जोंनाहाय 50 जौखोन्दो माने 50 जौखोन्दो मुलाम्फा जादों बेयो ना। दा नेक्स्ट कुइसनखौ नायदो। नेक्स्ट कुइसनाव दङ बेवहाय होनना बुंदों मोनसे बेसादनि बायनाय गोरोन्थि जादों। मोनसे बेसादनि बायनाय बेसेना बेसेबां 2100 रां 10 जौखोन्दो मुलाम्फायाव फानोब्ला बेसादनि फाननाय बेसेना मा जागोन बेखौहाय दिहुननांगौ। जे जोङो थोंजोङै मा खालामनांगौ जोङो जे जोङो SPखौ दिहुननांगौ जोंना SPखौ जोङो जिहेथु दिहुननांगौ अब्ला मा खालामगोन जोङो SPया जोंना देरसिन जानांगौ जोंना 100आवहाय बेसेबां 100आवहाय मा होनदों बियो हमना लाबाय 100 ना। बे 100आव बेसेबां जौखोन्दो मुलाम्फा लाना फानदों बियो 10 जौखोन्दो मुलाम्फा लानानै फानदों। बेखायनो मा जागोन फर्मुलायाहाय जों दाजाब मा जागोन प्रफिट पारसेन्ट सानजाब मा जागोन बेवहाय CP। होमबा बेवहाय 100 ना। होमबा 100 जोंनियावहाय 100जों माखौ दाजाबनांगोन जोङो बेसेबां मुलाम्फा जादों 10। होमबा 10जों जोङो 100खौ दाजाबबा 110 सानजाब 2100 ना। होमबा लाथिख' मोननैजों मा खालामबाय बेवहाय नैबे लाथिख' मोननैजों नैबे लाथिख' मोननैखौ दानबाय जोंना। मा थागोन जोंनाहाय 21 आरो 11 आरो 11जों सानजाबबा 2 3 1 लाथिख' दं नालाय लाथिख' 2310 जायोना। जोंना 21जों 11खौ सानजाबनांगौबा 1 2 1 2 ना। होमबा 2 3 1 लाथिख' दं नालाय बेयावहाय जिहेथु बेवहाय लाथिख' दंना बेयाव मा जागोन लाथिख' जाबाय बियो ना। होमबा 2310 राङावहाय मा जादों बियो फानदोंना बेसेनखौहानो मोनसे बेसादखौ बेसेबां राङावहाय फानदों। दानिया जोङो नेक्स्ट कुइसनाव थांदिनि। नेक्स्ट कुइसनाव दङ मोनसे बेसाद 500 राङाव फानोब्ला 5 जौखोन्दो खहा जायो। बेखौ बेसेबां बेसेनाव फानोब्ला 5 जौखोन्दो मुलाम्फा जागौमोन। जे 500 राङाव फानोब्ला बेहा बेसेबां खहा जायो होनदोङो 5 जौखोन्दो खहा जायो। बेनिफ्राय बेसेबाङाव फानोब्ला बियो 5 जौखोन्दो मुलाम्फा जागोन बेखौहाय दिहुननो नांगौ ना। 5 जौखोन्दो मुलाम्फा जागोन बेखौहाय दिहुननांगौ। जे आङो बे कुइसनखौ बानाया नैबे नेक्स्ट कुइसनखौ बानायगोन। बे नेक्स्ट कुइसनजों एखे ना बेखौ नायनानै नोंसोरो बे भिडिअखौ बेखिनिखौ जेरैहाय नैबेनि कुइसनखौ जेरै बानायदों बेखौहायनो नायनानै नोंसोरो बेखौहाय बानायबानो जाबाय। बेवहाय गासिबो एखे खालि नैबे मानाल' गुबुन ना। 500नि जायगायावल' 570 दङ बेवहायल' नोंसोरो बेखौ नायनानै कमेन्टआवहाय बेखौहाय एन्सारखौ बुंहरबानो जाबाय। जे बेवहाय होनदोङो मोनसे बेसाद बेसेबां राङाव फानदों होनदोङो 570 राङाव फानोब्ला मा जायो 5 जौखोन्दो खहा जायो। आरो बेसेबां बेसेनाव फानोब्ला माने 5 जौखोन्दो मुलाम्फा जागोन बेखौ दिहुननांगौ। जे नाय जों मा खालामगोन बेवहाय 570 मा फाननाय ना 570 जे जों मा मिथिगौ CPखौ दिहुननांगौ ना। CPखौ दिहुननांगौबा बेवहाय जिहेथु खहा होनदोंना खहा होनदों बेखायनो मा जागोन 100 माइनास लस पारसेन्ट 100 माइनास लस पारसेन्ट 100 इनटु मा जायो SP जागोन बे जाहैबाय मा। बेखायनो जों मा खालामगोन बेवहाय थोंजोङै
मा खालामगोन जोङो नैबेखौहाय बाहायगोन जोङो ना जोङो बेवहाय नैबेखौ बाहायगोन जोङो थोंजोङै बेखौ बाहायगोन गोजौआव मा जागोन 100 ना गाहायावहाय 100 माइनास खहानि जौखोन्दो एसपिखौ जोंनि बे आगोलाव होबाय जोंना एसपिखौ जों आगोलाव होबाय बेवहाय होमबा जों बेखौहाय थोंजोङै बानायनोसै जोङो फज'नोसै जोंना आं बेखौ खोमोरबाय जे मा जायो होनदों बेवहाय जिहेथु खहा बेवहाय जोङो बेखिनिया मा जागोन दे नैबेखिनियाहाय जोंनिया बेखिनिया मा जागोन बायनाय जागोन हा आरो बे बायनायनि सायावनो मा खालामगोन जोङो बायनायनि सायावनो जोंहा बायनायनि सायाव मा खालामनांगौ जोङो मुलाम्फा 5% मुलाम्फा दिहुननांगौ ना बायनायखौ लानानै जों जेब्ला फाननाय दिहुननांगौमोन जों मा मोनदोंमोनलाय जोङो एसपिखौहाय मा जायोमोन मुलाम्फा जादों होनना बुंबा 100 प्लास प्रफिट पारसेन्ट गायाव मा थायोमोन जोंहाहाय 100 इनटु मा जायो सिपि माने बेखिनिया सिपिजों जों माखौ सानजाबनांगोन जोंलाय बेखौ सानजाबनांगोन जोंना अब्लानो एसपिखौ मोनगोन जाबाय बेयो ना जों थोंजोङै बेबायदि बानायगोन जोङो सर्ट काटैहाय ना सर्ट ट्रिकैहाय बानायगोन जोङो होमबा बेवहाय मा जागोन जोंनियाहाय 100 प्लास मा जागोन बेयावहाय 5 जाहैगोन बेना बेबायदि होमबा जोङो थोंजोङै बेखौहाय मावफुंनानै लाग्रोनि जोङो ना बेखौहाय थोंजोङै खनसे खोमोरनानै मोजाङै लिरफिननोसै जिहेथु बेवहाय मा जागोन दोङो 570 सानजाब जों बायनायखौ दिहुननांगौ ना बायनायखौ दिहुननांगौबा मा जागोन जोंनाहाय बेवहाय लस होनो नालाय मा खालामनांगोन जोङो दानख'नांगोन मानिफ्राय 100निफ्राय नैबे 5% दानख'बा बेसेबां जागोन जोंहा 95 ना 95 गोजौआव मा थागोन 100 दाना सानजाब मा खालामनांगोन बेखिनिया मा जाबाय होनना बुंदों जोङो बेखिनियाहाय दानिया बायनाय जाबाय दाना बायनायनिफ्राय जों मा खालामनांगौ बायनायखौ होनाय थायोबा फाननायखौ दिहुननांगौबा मा खालामनांगोन जोङो गोजौआव मा थायो गाहायावहाय जोङो 100खौ लिरग्रोदों ना गाहायाव 100 जागोन गोजौआव मा थायो जिहेथु बेवहाय मुलाम्फा होनना बुंदों बेखायनो 100 दाजाब मा जायोमोन लायो प्रफिट पारसेन्ट ना होमबा 100 प्लास 10 100जों 10 100 प्लास 5 ना 105 जागोन बियो ना जाबाय बियो दाना नैबे 100जों 100खौ दानबाय जोङो ना 100जों 100खौ दानबाय दाना बेखौहाय 5जों दानोबा 21 5जों दानोबा बेखौ बेसेबां जागोन बियो 19 19जों एंखौ रानोबा बेसेबां मोनगोन जोङो 30 ना 30 3 सानजाब 7 27 जाबाय दा 7 थाबाय 3जों बेनिफ्राय 1जों 3 ओमफ्राय 2जों 5 ना होमबा 570 जाबाय बियो दानिया जेब्ला 30जों जोङो माखौ सानजाबदो 30 सानजाब 21 बिदि बानायालासिनो थोंजोङै सानजाबबानो जाबाय ना ओरैजाय 630 होमबा बेसेबां जागोन 630 ना 2जों 1जों 3 3जों 1जों 3 3जों 2जों 6 होमबा लाथिख' ना 360 राङावहाय फानोब्ला बेहा मा जागोन 5% मुलाम्फा जागोन बियो ना बेखिनियानो ना नोंथांमोनाहाय नायनानै मोजां मोनोब्लाथाय ना लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय बेनिफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामबानो जाबाय ना नैबेयावहाय ना जों बेखौहाय थोंजोङै बानायदों ना बेखौ थोंजों बानायदों जुदि मोनसे बानायलायनांगौबा जोंना बे एखेयानो जाखायो बेना एखेयानो जाखायोमोन माबोरैहाय जे बेयावहाय जोङो सिपिखौ दिहुनग्रोना लानांगौबा सिपिखौ दिहुननांगौबा मा खालामनांगोन जोङो 100 माइनास लस पारसेन्ट बाय मा जागोन बेयावहाय 100 इनटु मा जागोन एसपि जागोन बेयो ना होमबा जों बेयावहाय बानायोबा बेयावहाय 95 बेनिफ्राय मा जागोन बियो 100 इनटु 570 ना होमबा जोङो बेखिनिखौ मोनगोन जोङो बेखिनिया मा जागोन जोंनाहाय सापस सिपि लाबाय जों ना बेखौ सिपि होमबा जोङो दाना नेक्स्ट एसपिखौ दिहुननांगौ मा जायोमोन जोंनाहाय फर्मुलायाहाय जे 100 प्लास माने प्रफिट पारसेन्ट बेनिफ्राय मा जायो 100 इनटु मा जागोन सिपि जागोन बेयो ना बेबायदि बेनिफ्राय जोङो मा खालामनो हायो जे नैबे जोंना सिपि जाबाय दा बेखिनिया सिपि जाबाय बेयावहाय जों मा खालामनो हायो 105 जाबाय मानो होनबा 100जों जोंना प्रफिट पारसेन्टआ 5 मोन ना बेयावहाय 100 इनटु बेखौहाय बानायबाय जोङो 100/95 इनटु 570 ना बा 100जों 100 दानबाय बे एखेयानो जाहैबाय जोङो ना बे एखेखौ माने बे दहायनि बायदि सेमखौनो जोङो थोंजोङै बेखौ एथ' गोलाव बानायालासिनो ना एसेबां गोलाव बानायालासिनो जोङो खनसेनो जोङो सिगाङावहाय जेरै लादों बेबायदिनो मोनबाय जोङो ना बेखिनियानो ना